लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय WhatsAppनि डिलाइट खालामनाय मेसेजखौ नायनो हाफिननाय। नोंथांनाव सोरबा WhatsAppआव मेसेज खालामहरनानै बेखौ नोंथाङा नायनाय लोगो लोगो डिलाइट खालामनानै हरोब्ला नोंथाङा बेखौ माबोरै नुफिनगोन? दा आंनाव सासे आंनि भिडिअ नायगिरि भिउवारा आंनाव कमेन्ट खालामना सोंहरदों WhatsAppनि डिलाइट खालामनाय मेसेजखौ नायनो हानाय भिडिअ लाबो बुंनायखाय आङो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर WhatsAppनि डिलाइट खालामनाय मेसेजखौ नायनो सानदोंब्ला बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांदो, अब्लानो नोंथाङाबो बेखौ गोरलैयैनो नुनो मोनफिनगोन आरो नोंथाङा बेखौ गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन। लोगोफोर, जों बेखौ खालामना लानो थाखाय गाव गावनि मबाइल सेटिंआव मोनसे अपसनखौ अन खालामना लानांगोन। दा आं बे सेटिंखौ अन खालामनानै लानो थाखाय आंनि मबाइल सेटिंआव लांनोसै। बिनि उनाव जों मोनसे अपसनखौ नागिरनांगोन, बेनो जाबाय नटिफिकेशन इज स्टेटास बार। नैबे अपसनाव जोङो थांनांगोन। बेयाव थुनाय लोगो लोगो जों दा नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो नैबे मर सेटिं अपसनाव खनसे थुना होनांगोन। मर सेटिं अपसनाव थुनाय लोगो लोगो जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। गाहायाव नटिफिकेशन हिस्टरि। जों दा नैबे नटिफिकेशन हिस्टरिखौ अन होनानै लानांगोन। दा आंना बे अफसोमोन, आं दा बेखौ अन होनानै लानोसै। दा नोंथांमोनाबो जायफोरा डिलाइट जानाय मेसेज बा डिलाइट खालामहरनाय मेसेजखौ नायनो सानदों, नोंथांमोना नैबे नटिफिकेशन हिस्टरि अपसनखौ अन होनानै लादो। आरो सोरनाबा मबाइला बे अपसना थाया लोगोफोर, बेनिखायनो आरो नोंथांमोना दस्रा मोनसे एप्लिकेशन एबा मोनसे एप्सनि गेजेरजोंबो नोंथाङा बेखौ नुनो हागोन। दा आङो बे अपसनखौ अन होनानै लाबाय। जायफोरना बे अपसना गैया, नोंथांमोना मोनसे एप्सनि गेजेरजोंबो बेखौ नुनो हागोन। दा बे एप्सखौ आङो उनाव खोन्थागोन। दा नोंथांमोना सिगांग्रो नैबेखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। दा आं आंनि WhatsApp एप्सखौ अपेन खालामनोसै। दा आंनाव आंनि सासे लोगोआ मेसेज खालामहरगासिनो आरो दानहरफिनगासिनो, नायनो लुगैबाबो मोना लोगोफोर। दा जों बेखौ नायनो थाखाय जों दहाय मोनसे अपसनखौ अन खालामनानै लादोंमोन। जों दा बे अपसनाव थांफिननांगोन लोगो। दा आङो सेटिंआव थांफिननोसै। सेटिंआव थांनायनि उनाव जोङो नैबे नटिफिकेशन अपसनाव थांफिननोसै। बिनि उनाव मर सेटिंआव थुनानै होनोसै। बिनि उनाव नटिफिकेशन हिस्टरियाव क्लिक खालामनोसै। नायदो नै लोगोफोर, दा नटिफिकेशनाव थुनाय लोगो लोगो आंनि लोगोआ मा मेसेज हरदोंमोन बेखौ नुफिनजोब्बाय। दा लोगोफोर, नोंथांमोनाबो बेबायदिनो डिलाइट खालामखानाय बा डिलाइट खालामनाय मेसेजखौ नायनो लुगैनाय दङब्ला नोंथाङा बे अपसनखौ अन खालामनानै लादो। आरो जायफोरना बे अपसना गैया, नोंथांमोना गाव गावनि प्ले स्टरखौ अपेन खालामनांगोन। आं दा आंनि प्ले स्टर एप्सखौ अपेन खालामबाय। दा जों सार्च अपसनाव थुनानै बेयाव जों नटि सेभ लिरना सार्च खालामनांगोन। जों दा नैबे नटि सेभ एप्सखौ इनस्टल खालामना लानांगोन गाव गावनि मबाइलाव। दा आं बेखौ डाउनलड खालामना लाग्रोनोसै। डाउनलड खालामखांनाय लोगो लोगो आं दा बेखौ अपेनाव होनोसै। अपेन खालामनाय लोगो लोगो स्क्रिनाव बेबायदि अपसन नुनो मोनगोन। बेखौ जों नैबे नेक्स्ट अपसनाव थुना होनांगोन। नेक्स्ट अपसनाव थुनायनि उनाव जों नैबेखौ एल'आव होनांगोन। नै एल' एक्सेस टु नटिफिकेशन, बेखौ जोङो दा एल'आव होनानै लानांगोन। बेखौ जों दा नटि सेभ एप्सखौ पारमिसन अन होना लानांगोन। आं दा नैबे अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव नै बेबायदि अपसन नुगोन, लडिं एप लिस्ट। नै दा बेयाव नोंथांमोना बेखौ नेक्स्टआव होदो। बेयाव ब्लक नटिफिकेशन, नोंथाङा बेयाव गासिबो एप्सखौनो ब्लक खालामजोबदो। खालि जोङो WhatsAppखौल' अन खालामनानै दोननांगोन। माने WhatsApp नटिफिकेशनखौल' जोङो होनानै लानांगोन। आं WhatsAppखौल' अन होनानै लानोसै। नैबेखौ नोंथांमोना आनटिक खालामनानै होनांगोन थिकआव दङब्ला। बेनि उनाव जोङो बेगाव फैफिनदो। दा जोङो बेगाव होनानै नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। दानिया जोंनाव जेसेबांनाखि WhatsAppआव मेसेज हरगोन बियो नैबाहाय श' जागोन लोगोफोर। दा जोङो डिलाइट खालामनाय मेसेजखौ नैबाहाय नायनो हागोन। दा आङो WhatsApp एप्सखौ अपेन खालामनोसै। WhatsApp एप्सखौ अपेन खालामनानै बेयाव सोरबा मेसेज हरोब्ला नै बे मेसेजखौ जुदि बियो दानफिनोब्लाबो जोंना नैबे नटिफिकेशनाव अन जानानै थागोन। नै दा सासे लोगोआ आंनाव मेसेज हरगासिनो दङ। दा बे लोगोआ जुदि मेसेजखौ दानफिनोबा जोङो बै नटिफिकेशननि गेजेराव बेयो सेभ जानानै थागोन। नै दा बेयाव आङो बे मेसेजखौ नायनोसै। नै नायनाय लोगो लोगोनो बियो डिलाइट खालामबाय। दा सिन्था गैला लोगोफोर, जोंना डिलाइट जानाय मेसेजबाबो बियो सेभ जानानै थाबाय। दा जों बेखौ नायनो थाखाय जोङो बे एप्सखौ अपेन खालामदो। आं दा बे एप्सखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै। नै बियो मेसेजखौ गासिखौबो डिलाइट खालामजोब्बाय। दा आंनाव दा जेसेबां मेसेज हरदों बियो सेभ जानानै थाजोब्बाय लोगोफोर, नैबे नटि सेभ अपसनाव। दा आं बे एप्सखौ अपेन खालामनोसै। बे एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नै नुबाय नोंथांमोना। नै दा आंनाव मोननै मेसेज फैनानै दंफैयो। दा आं WhatsAppआव थाङोबा बेखौ नुनाय नङा। दा बे नटि सेभनि गेजेराव सेभ जानानै थाबाय लोगोफोर। नै बियो मेसेजाव मा लिरदोंमोन बेखौ आङो गोसोबायदि नुनो हाबाय, फरायनो हाबाय। दा लोगोफोर, जायफ्रा डिलाइट जानाय मेसेजखौ फरायनो सानदों, नोंथांमोना बेबायदि आं जेरै खालामदों बेबायदि खालामनानै लादो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि नटिफिकेशन बेल आइकनखौबो अल क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।